खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानसेयारि खौरां नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसामनि क'क्राझाराव आलादा बड'लेण्ड रायजोनि दाबिया फिन जाखांफिनबाय। मन्त्रि रामेश्वर तेलीआ क'क्राझार फुख्रियाव गोथै सह'खौ मोन्नाय सानै उन्दै हिन्जावसाफोरनि नखरखौ लोगो हमहैदों। दिल्ली बिजिरसालिया मिया मुस्लिम बिबुंथिनि सायाव आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माखौ नटिस होदों। आसामनि बरपेटायाव 2.44 कौटि रांनि ड्राग्स जब्द। सा गुवाहाटीआव 6 किल'ग्रामसो नंखाय सना जब्द, सासे हमजादों। ईदनि सानाव मोसौखौ बुथारनायनि दायाव आसामनि काछाराव सा 6 हमजादों। आसामनि जरहाटआव उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय दायनिगिरिखौ हमदों। गुवाहाटीआव फिरौतिनि केसआव लांखारनायाव 4 हमजादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। आसामनि क'क्राझाराव आलादा बड'लेण्ड रायजोनि दाबिया फिन जाखांफिनबाय। आसामनि क'क्राझार जिल्लायाव आलादा बड'लेण्ड रायजोनि दाबिया फिन खेबसेबाव मोनसे गाहाय आयदा जानानै फैदों। 28 मे खालि बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन बनसुनि दैदेननायाव बड'लेण्ड आलासि न'आव मोनसे जथुम खुंनाय जादों। बे मेलाव गुबुन गुबुन आफादफोरनि गोबां दैदेनगिरि आरो थान्दैफोरा बाहागो लादों। बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी बिथाङा बुङो दि बर' हारिनि गोबां सुबुंफोरा दासिमबो BTC, BTC आरो BTR बायदि सिगांनि गोरोबथाफोरखौ लानानै गोजोननाय मोनाखै। बे आफादा आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय सोमावसारबाय थागोन आरो इयुनाव गोख्रों राहा लानो हागौ होननानै फोरमायो। दैदेनगिरिफोरा बुङो दि बे जथुम्माया बे आयदानि सायाव सावरायनायनि गिबि खोन्दोल'। बड'लेण्डनि दाबिया मोनसे गोलाव जारिमिन दं आरो गोबां बोसोरनिफ्रायनो बे ओनसोलाव मोनसे गोनांथार राजखान्थियारि आयदा जानानै दं। नैथि खौराङाव दङ। मन्त्रि रामेश्वर तेलीआ क'क्राझार फुख्रियाव गोथै सह'खौ मोन्नाय सानै उन्दै हिन्जावसाफोरनि नखरखौ लोगो हमहैदों। बे दाननि जागायजेन्नायाव गंसे फुख्रियाव सानै उन्दै हिन्जावसाफोरनि गोथै सह'खौ मोन्नायनि उनाव आसाम केबिनेट मन्त्रि रामेश्वर तेलीआ 28 मे खालि क'क्राझार जिल्लानि धलमारा गामियाव दावबायहैदों। जिउ खोमानाय हिन्जावसाफोरखौ अनामिका बरा आरो सरिता उरावन होननानै सिनायथिनाय जादों। बिथांमोननि गोथै सह'खौ 21 मे खालि फुख्रिनिफ्राय बोखांनो हादों, जायनि जाहोनाव जायगानि थागिबिफोरा सोमावग्लुंदों आरो जिंगा सिदों। दावबायनाय समाव मन्थ्रिया दुखुआव गोग्लैनाय नखरफोरखौ लोगो हमो आरो बिथांमोननि साननाय हनायफोरखौ खोनासंदोंमोन। रामेश्वर तेलीआ जाथायनि सायाव दुखु फोरमायो आरो नखरफोरखौ मोजाङै नायबिजिरगोन होनना खोथा होयो। लोगोसे सानै हिन्जावसाफोरनि नखरनो 2 लाख रांनि राङारि अनसुंथाइबो होयो। थामथि खौराङाव दङ। दिल्ली बिजिरसालिया मिया मुस्लिम बिबुंथिनि सायाव आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माखौ नटिस होदों। दिल्लीनि मोनसे बिजिरसालिया CM शर्माखौ मिया मुस्लिमनि सायाव अजद होनाय बिबुंथिखौ लानानै नटिस होदों। समाज सिबियारि हर्ष मन्दिरनि मोनसे आर'जलाइखौ खोनासंनानै बे नटिसखौ फोसावनाय जादों, जेराव गिबि मन्थ्रिनि हेंथायै FIR थिसननो दाबि खालामनाय जादों। एडिशनेल सेसन जज सनु अग्निह'त्री बिथाङा बे जाथायखौ खोनासंनानै आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा आरो दिल्ली पुलिस सानैखौबो बे आर'जलाइनि सायाव फिन्नाय होनो खावलायो। बे केसनि उननि हियारिंखौ 15 जुलाइआव खालामनाय जागोन। बेनि सिगां गाहाय बिजिरसालिया FIRनि बिथोन होनो नेवसिगारदोंमोन। बे आयदायाव बिहा ओनसोलारि मोनथाय गैया होननानै बुंदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ। आसामनि बरपेटायाव 2.44 कौटि रांनि ड्राग्स जब्द। आसाम पुलिसआ 28 मे खालि बरपेटा जिल्लायाव संगालि इनपुटनि सायाव मोनसे जर'खा अपारेसननि गेजेरजों 2.44 कौटि रांनि ड्राग्स बोखांनो हादों।
पुलिसा गंसे ट्राकखौ हमनानै 761 ग्राम हेर'इन आरो 22,000 याबा टेब्लेटफोरखौ गारिनि मोनसे आन्दोआव दोनखोमानाय बोखांनो हायो। मावख'आरिफोरा फोरमायनाय बादिब्ला ड्राग्सफोरखौ हमनो हानायनिफ्राय बारग'नो थाखाय सिरियै दैथायनाय जादोंमोन। चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया जब्द खालामनायनि सोमोन्दै गुवारै फोरमायहरो आरो जाफुंसार अपारेशननि थाखाय पुलिसखौ बाख्नायदों। बिबानगिरिफोरा ड्राग्स फालांगिनि नेटवार्कखौ संदाननो आरो बे जाथायजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ सिनायथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों। बाथि खौराङाव दङ साहा गुवाहाटीआव 6 किल'ग्रामसो नंखाय सना जब्द, सासे हमजादों। आसाम पुलिसआ 27 मे खालि साहा गुवाहाटीआव हर गेजेराव जानाय अपारेशननि समाव 6 किल'ग्रामसो सन्देह गोनां नंखाय सना जब्द खालामदों। दायनिगिरि महरै सिनायजानाय मुस्ताकिन, जायखौ गरेसरनि रफिकुल इस्लाम होन्नाबो मिथिनाय जायो, बिथांखौ कामरुप जिल्लानि भेटमुख ओनसोलाव नंखाय सनाखौ लांनायनि अजद होनानै हमनाय जायो। पुलिसआ बिथांनि आखाइनिफ्राय 5.97 किल'ग्रामसो सन्देह गोनां नंखाय सनाजों लोगोसे 84,000 रां, नोगोद रां आरो गंसे मबाइल फन बोखांनो हायो। नायबिजिरगिरिफोरा दा साप्लाइ नेटवार्कखौ नागिरनो नाजागासिनो दं आरो ओनसोलाव सिगांनि नंखाय सना सिखाव फालांगिनि जाथायफोरजों सोमोन्दो थानाय सोमोन्दोफोरखौ नायबिजिरगासिनो दं। 6थि खौराङाव दङ ईदनि सानाव मोसौखौ बुथारनायनि दायाव आसामनि काछाराव सा 6 हमजादों। आसाम पुलिसआ ईदनि सानाव काछार जिल्लायाव आयेन बेरेखायै मोसौ बुथारनायनि दायाव सा 6 सुबुंफोरखौ खायो। पुलिसनो थि खौरां आरो अजद मोननायनि उनाव घुंगुर पुलिस आउटपस्टनि सिङाव बरिकनगर ओनसोलाव बे अपारेशनखौ खालामनाय जायो। सिग्रोमनाय समाव मावख'गिरिफोरा न'निफ्राय गोबां बिबांनि मोसौ बेदर बोखांनो हायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिफोरा ईद उल अधा फालिनाय समाव मासे मोसौखौ सिरियै बुथारदों। बे जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदोंमोन आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे जाथाया बै समाव जादों जेब्ला आसामाव गोबां ईद कमिटि आरो आफादफोरा फोरबोनि समाव हारियारि गोरोबलायनाय लाखिनो थाखाय मोसौ बुथारनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय सुबुंफोरखौ खावलायदोंमोन। 7थि खौराङाव दङ आसामनि जरहाटआव उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय, दायनिगिरिखौ हमदों। आसामनि जरहाट जिल्लानि बहनानाथ गाव ओनसोलाव सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जादों होननानै अजद होनाय जादों। दायनिगिरिखौ सन्जीब बरा होननानै पुलिसआ हमदों। खौरां मोननाय बादिब्ला उन्दै हिन्जावसाया दासान्दि 8 दाननि गोर्बोआव दं। भुगिनांनाय हिन्जावआ रांखान्थियारि निखावरि नखरनिफ्राय फैयो आरो बिनि बिमाया नखरखौ दैदेननो थाखाय मालायनि नखराव खामानि मावो। जायगानि थागिरिफोरा अजद होदों दि दायनिगिरिया सिगांबो खेबनै हाबा खालामदोंमोन आरो सानैबो बिसिखौ नागारदों। उखिल बिजय शंकर बरबरा बिथाङा पुलिसआव अजद होनायनि उनाव बे केसआ सोराङाव फैयो। पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। फारसेथिं जायगानि आफादफोरा भुगिनांनाय नखरनो हेफाजाब होनायनि खोथा होदों। 8थि खौराङाव दङ गुवाहाटीआव फिरौतिनि केसआव लांखारनायाव 4 हमजादों। गुवाहाटी पुलिसआ नोगोरमानि हाथिगाव ओनसोलनिफ्राय लांखारनायनि थाखाय फिरौति लानायनि जाथायजों लोब्बा थानाय 4 सुबुंखौ हमदों। अजद होनाय बादिब्ला दायनिगिरिया 26 मे खालि नासिर आहमेद मुंनि सासे सुबुंखौ किडनेप खालामदोंमोन आरो बिखौ हगारनो थाखाय नखरनि सुबुंफोरनिफ्राय 5 लाख रां दाबि खालामदोंमोन। अजद मोननायनि उनाव पुलिसआ थाबैनो नायबिजिरनायखौ जागायो आरो टेकनिकेल आरो फिल्ड इन्टेलिजेन्सनि गेजेरजों सन्देह गोनां सुबुंफोरखौ संदाननो हमो। उनाव मोनसे गोरोबलायनाय अपारेशननि गेजेरजों भुगिनांनाय सुबुंखौ मंगलदैनिफ्राय रैखाथियै बोखांनो हायो। हमजानाय दायनिगिरिफोरखौ आबु सलाम, रजामिल आली, अस्दुल्ला आली आरो दलनुर हुसेन होननानै सिनायथि होदों। पुलिसआ बुङो दि 4बो दासान्दि गावनि आवथायाव दं आरो बे जाथायाव आरो गोबां सुबुंफोरा लोब्बा दं ना गैया बेखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।